बे समाव रेशन कार्डनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नोंथांनि आखायाव गासै 3 सानल'सै 3 साननि उनावनो नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ मोननो हागोन लाख लाख रेशन कार्डनि बिगोमाफोरनि थाखाय गेदेर खौरां फैगौ 1 अक्ट'निफ्राय नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ मोननो हागोन नंगौ 1 अक्ट'निफ्राय रेशन कार्डनि मुलाम्फा मोनगिरिफ्रा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ मोननो हागोन लोगोसे NFSA कार्ड गोनां बिगोमाफोरनि थाखायबो मोनसे गेदेर खौरां थाइसेबो रां होआबालानो फिंगारप्रिन्ट होनानै नोंथाङा 5 केजि माइरं मोनगोन रेशन गलादारनिफ्राय रेशन मोनाब्ला नोंथाङा लोगो अजद हरनो हागोन रेशन लाखांनायनि उनाव नोंथाङा फिंगारप्रिन्ट होबोथारनांगोन जाय रेशन कार्ड बिगोमा बिथांमोना रेशन मोनाखै बैसोरनि थाखाय सरकारा मोननै अजद नाम्बारबो फोसावदों सरकारा फोसावनाय बे अजद नाम्बारफ्रानो जाबाय 180034536111 आरो गुबुन मोनसे नाम्बारा जाबाय 1967 जुदि नोंथाङा रेशन गलादारनिफ्राय रेशन मोनाखै अब्ला सरकारा फोसावनाय बे नाम्बाराव नोंथाङा लोगोनो अजद हरनो हागोन नोंथाङा बे नाम्बाराव अजद हरनाय लोगोनो रेशन गलादारा नोंथांनो रेशनफोरखौ हरनो गोनां जागोन गोजोनथाव खौरां TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVS नि गारिखौ लांफैनो हागोन TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकी पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन